चिरां जिल्लानि बेंटल गेटनि 31 नं माहारियारि राजा लामानि साखाथियाव एसआइ निउर' थेरापि बेखेवदों। चिरां जिल्लानि बेंटल गेटनि 31 नं माहारियारि राजा लामानि साखाथियाव एसआइ निउर' थेरापि बेखेवदों। गोदानै बेखेवजानाय बे फाहामथाय मिरुनि गेजेरजों देहानि सानाय सुनाय आरो देहानि गोबां जेंनाफोरखौ मुलि बाहायालासेनो फाहामथाय होनो हागोन होननानै थेरापिस्ट सामुएल कलेन इस्लारिया फोरमायो। लोगोसे गोजान गोजाननिफ्राय फाहामथाय लानो फैनाय बेरामिफोरा बे फाहामथाय मिरुआव थानो हानायनिबो खाबु दं होननानै फोरमायनायजों लोगोसे फाहामथाय लानो एबा खाबुफोरनि बागै मिथिनो थाखाय 7620160459 नाम्बाराव खौरां लानो हागोन होननानै थेरापिस्ट सामुएल कलेन इस्लारिया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। आङो न'आव एसे खामानि मावदोंमोन, बारि एवदोंमोन, ओमफ्राय बेहाय आङो गय फांसे फुदोंमोन, ओमफ्राय आखाइ ओरै आगसिथिं हाग्रा हमथुमनानै थाम्फै हहरदोंमोन आं। गयखौ फुनानै थाम्फै हमनानै बुहरनायावनो सिङा डाइरेक्ट हारसिंनो ख्र' होनदों, क्रेक जानानै थादों। ओमफ्राय बेनिफ्रायनो आङो माबाबाय, डाक्टारफोरनाव नायदों, गोबां डाक्टारनाव नायदों, एक्सरा थुक्सा खालामबाय, बिदिनो मुलि जायो, दमायो, जाफिनो आरो बेबायदिनो आं थाबाय। ओमफ्राय नै दाख्लै मथे जुन जुलाइनिफ्राय आंनाव दैज्लांनि एसे खामानि मावनानै खोथिया बाननाय मानाय मावनानै आङो बेन जासिनदों। माने ओरै फैफिननो हाला, ओरै खायलेंनो थाबाय आगसिथिं। ओमफ्राय आङो सिन्था खालामबाय, न'आवबो जों रायज्लायनानै नैबे बङाइगाव आगरालायाव आङो ट्रिटमेन्ट लाफैफिनबाय। ओमफ्राय सिगाङाव जा एक्सरा खालामदों बेबो बे एखेयैनो ओंखारबाय थायो। ओमफ्राय आङो बे आगराला सारजों रायज्लायबाय, बेखौ मा खालामबा मोजां जागोन होनबाय। नोङो मुलि जाबाय था, मुलि जाबानो बे बुस्थुआ थांगोन आरो एक्सारसाइस खालाम होनबाय। आं एक्सारसाइसआ खालामबाय, बिसोरथ' मिडियाम खिथाहराना माबायदि खालामनांगौ मानांगौ। ओमफ्राय नै दा आंबो एखमबा 1 घन्टा 2 घन्टा एक्सारसाइस खालामनायाव अभार जालांबाय सानाया, बेनिफ्राय बेन। ओमफ्राय उनाव नैबेहाय बेंटलाव बिदिनो जोंनि माबा दंमोन आमाइ, बे आमाइया थांदों, बेजोंनो नाजाफैदोंमोन। बे आंनो खबर होबाय, गोबां मानसियानो हामदों आरो नोंथ' सेंग्रासो, नों खस्थ' खालामनो हागोन, नोङो नैबे नाम्बारखौ लानानै कल खालामनानै बेनाव नाजाहैदो। दा आङो नाजानानै सानब्रैजोंनो आङो एसे प्रुफ मोनदों। दामाने आगसिथिं देबलांनाया माने फैफिनगासिनो, बिराद मोजां मोनदों आं दा निस्सय आङो मथा मथि हामगोननायखौ आं लाबाय दा। आं सानब्रै, औ दिनैजों सानब्रै। आंनि साननायाव बिदिनो 20 दिनसोआ आङो फैनांगोन बायदि मोनदां। माने बिराद मोजां जाबाय। औ, आवगायनिफ्राय बिराद मोजां जाबाय, सानायाबो बिराद खमसै। माने दा एसे गुसु जाबाय नालाय, बे गुसुजों फुङाव बांसिन सायो एसे, आरो देहाया माने गुदुं जालाङोबा खम जालाङो, मिजौनाय गैला। माने मिजौनायाव बिदिनो माजे माजे ओंखारगोन बेबायदि। बिथांनि प्रब्लेमा जाहैबाय बेनिया स्क'लोसिस जादों, जायखौ माने बिनि हाराया गेदा जाबाय आरो ना, सिनस्रिनि प्रब्लेम। बे सिनस्रिया माने बे सिदा ओरै गसंनो हाला, बेना सिनस्रिया ओरैबायदि जाबाय आरो ना, थेरा जाबाय। बेखौ जाहैबाय स्क'लोसिस होननानै बुङो। बे प्रब्लेमा फैयो जाहैबाय जेब्ला जोङो बबेबा गोजौनिफ्राय गोग्लैनाय, जसोनाय बेबायदि जुदि जायोब्ला बे जोंनि हारायाव माखासे दुखु मोनो माने जोंनि हारानि गेजेराव मोनफ्रोमबो मोनसे ग्रिस बायदि मोनसे बुस्थु थायो आरो, बेखौ जोंनि भाषायाव गुबुन बुङो, बुजिनाय नङा नोंसोरो। ओंखायनो बे जेब्ला गयो फारसेजों, बल्जिं होननानै बुङो, बे जेब्ला बल्जिं जायो अब्लानो मानसिया हारसिंनो गेदा जालांगोन आरो। बियो सिदा जानो सानब्लाबो सिदा जानो हानाय नङा। मानो होनोबा बे सानाया बहुद सानाय जागोन। बेनाव गैयाबाबो सानायनि माबाया रेन्जआ जाहैबाय 100आव 90%। बेना बिथाङा दिनै सानबेसे जागोनलाय? सानब्रै। दिनैखौ लानानै सानब्रै जागोन। जेरैबायदि फैदोंमोन, बिथांनि सानाया ओरै दांनो हायामोन आरो ना, मोदोमखिनियाव दांनो हायामोन। दा बिथांखौ जोङो गासैखौबो दांनानै मबिलाइस खालामनो हायो, बिनि मोदोमफोरखौ जोङो मबिलाइस खालामनो हायो। सानायनि रेन्जआ माने 90निफ्राय खमायनानै दा 70 to 70-60नि रेन्जआव दङ आरो सानब्रैनि गेजेराव। दा बिथाङा आरो एसे ट्रिटमेन्टआ गोलाव जागोन, मानोना बिथाङा एसे गोबाव सम ओरैनो थाबाय, ट्रिटमेन्ट मोनाखै, मुलिल' जानानै थादोंमोन। दा एल'पेथिक मुलियाथ' बेबायदिनोसै, माने सानायाथ' सागायो, नाथाय मेन बुस्थुआ सिदा जायाखै आरो, माने बियो माने गावनि जायगायाव फैयाखै, हाराया
ओंखायनो दा एसे ट्रिटमेन्टआबो सम लागोन गोबाव हिसाबै दा नाथाय हामनायखौ मोनगोन आरो बिथाङा हामनायखौ मोनगोन आथिं मिजौनायफोरनि खेथ्रआव माबायदि जायो आथिं मिजौनायाबो माखासे रिजन दङ जाहोन दङ जेरै दा जोंना सिनस्रियाव माबा मोनसे प्रब्लेम जाबानो जायफोरना सिनस्रियाव सायो बिहासो आथिं मिजौनाय जायो बेहासो आथिं मिजौनाय जायो मानो होनोबा जोंनि बेनिफ्राय फैनाय रोदाया बेनिफ्राय जोंनि खर'निफ्राय ब्रेननिफ्राय फैनाय रोदाया बियो बाहाय फैनानै खावनै जादों नङा होमबा दा खावनै जानाय हिसाबै बेयाव जेब्ला कमप्रेस जायो अब्ला फारसेजों नङाबा फारसेजों बे टिंग्लिं जागोन आरो मिजौनाय मोनगोन बा दै नांबाबो गुसु गुसु मोनबाय थागोन बेफोरबायदि माखासे रिजन जानानै फैयो आरो नोंथाङा बे कर्सखौ बबे जायगानिफ्राय सोलोंना आंथ' बे कर्सखौ दिल्लीयाव लानाय जादों आरो आंनि ट्रेनिंआ पुनेयाव जादों 2017निफ्रायनो 20सिमखौ आं ट्रेनिं बेसिसाव दङमोन प्रेक्टिकेलाव दङमोन दा 2021आव आङो आसामाव फैफिनबाय जोंनि बड'लेण्डआव फैनानै दा बेखौ खुलिनाया 16 मास जाबाय आरो बेंटलावनो आङो 15 मास जाबायमोन दा बाहाय 2 सप्ता मोननै जाफैबाय आङो दा बेखौ नायोबा आङो 16 मासानो जाबाय आरो 16 दानसिम आङो बाहाय आसामाव जाफैबाय देहायाथ' बिराद अबस्थाया गाज्रिथारमोन जेरावबो नाहैदों मास मोननै जाबायमोन आं ओमफ्राय दा इहाय फैनानै नानायजों थानोनो हायामोन आरो सानाय सुनाय बिस बेदेनाया ओमफ्राय दा अनेक मोजाङाव फैबाय आं दायो बे बिस बेदेनाया जानजियावल'सै आरो दा जानजियाव मिजौनाय बेल'सै सानबेसे आङो सानथाम जाबाय सानथामनिफ्राय मैया गेप थाबाय ओमफ्राय दिनै फैबावबाय सानथामजोंनो हामदों सानथामजोंनो एकदम सोलिनो हायामोन देहायानो सानाय सुनाय बिस बेदेनाया सोलिनो हाथारामोन आरो ओरैबायदि जादोंमोन गारियावनो गाखोनो हायामोन आङो दायोथ' अनेक मोजां दा अनेक मोजाङाव फैबाय आरो दा खामानिखौबो थानो हाया नालाय मावग्रा मानसि एसे मावखानांगौ जाहैदों ओमफ्राय दा मोजां आरो दायो उन्दुनाय थानाय मोजां ओमफ्राय ओंखामखौबो एसेबो जानो हायामोन इयाव फैनायनिफ्राय ओइ बायला हटेलाव ओंखाम एसे जालांबाय बिनिफ्राय एफा जानो हानाय जाबाय आरो हा जोङो माबा बिजिनि फानबारिनि बिजिनि फानबारि खुथियापारा हामनाय मोनदों बेयाव फैनानैहाय सानबा बायदि जाबाय ओमफ्राय सानाया खमदों आरो मा जादोंमोन लोरिदोंमोन लोरिनानैहाय माने ओरै डक्टरनियाव लांबाबो जाया ओमफ्राय दा पाटनाव थांनानै साबसिन जानानै दङमोन आरो ओमफ्राय बेखौ लाबाय थानांगौ होनबाय नालाय दा सानबाल' जादों दा बेवहाय फैनानै औ सानबा जाबाय ओमफ्राय एसे मोजां मोनो ओमफ्राय एसे साबसिन बिदि जागासिनो दं आरो माने सानबाल' जादों नालाय औ दङ लाबाय थानांगौ दाथ' बुंथ'नो हाया फैबाय थानांगौ आरो खैला मेला औ अके गिबि सेन्टारावनो नोंथांमोनखौ आं धन्यबाद होदों जोंनि जेसेबांबो बाहाय चेनेलनि नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय बरायग्रोयो प्रथमावनो जाहैबाय हेल्थनि माने बाहाय जों मेडिसिन इउज खालामनाय जाया बेखौ निउर' थेरापि होननानै बुङो जायखौ माने जोंनि आसामाव इसेबां दाबो फेमास नङा आरो बुंनो थाङोबा उइदाउट मेडिसिनै जोङो माखासे बेमारफोरखौहाय थिग खालामो जेरै सिं सानाय थाबाय सिनस्रि सानाय थाबाय ओमफ्राय सोरहाबा ओरैनो सार्भाइकेल स्पन्डिलाइटिस थाबाय गोदनानि सानाय जायखौ बुङो आखाइनि सानाय बा जरा सानाय बेफोरखौ जोङो माने उइदाउट मेडिसिनै माखासे जोंनि फर्मुलाजों जों बेखौ थिग खालामनाय जायो आरो दा आङो सिगांथ' बेंटलाव दङमोन दा बेंटलनिफ्राय नैबे सापागुरि बेंटल गेट खाथियाव आङो माने शिफ्ट जानाय जाबाय शिफ्ट जानाया दा सप्ता खुंनायानो जाबाय बाहायबो गोबां मानसि गोजान गोजाननिफ्राय फैनाय थाफैनाय बेबायदि माने दा लोगो मोनफैनाय जाबाय आरो बेंटलावबा माने बेबायदि सुबिदा गैयामोन औ मानसिफोरा माने गोजाननि जायफोरा थांलाय फैलाय खालामनो हाया जेरै बाक्सा डिस्ट्रिक्टनि फैयो उदालगुरिनि फैयो दिखियाजुलिनि बक' साइडनि फैयो दा बिसोरो फैनानै थाफैनायनि सुबिदाखौ दा बे जायगायावहाय मोननो हागोन आरो दा बेड दंखायो थानायनि थाखाय सुबिदा दुगैनाय एरि गासैबो माने जे हस्पिटाल बादि मोनसे माबा फेसिलिटिया बाहाय दङ आरो दा नोंथाङा मेक्सिमाम बबे बेमारखौ सोखानो हायो
जोंनिया बेनोसै मेनानो जाहैबाय बेक पेन जायखौ सिनस्रि होननानै बुङो सिनस्रि नङाबा मानसिया जेबो नङा सिनस्रि थाबाय सार्भाइकेल थाबाय ओमफ्राय बेबायदिनो सार्भाइकेल स्पन्डिलाइटिस आरो माइग्रेन थाबाय बाहाय खर' सानाय जायखौ दाखा दाखा सानाय होननानै बुङो ना गोबाव समनिफ्रायनो बेफोरबायदि बेमारखौ जोङो उइदाउट मेडिसिननिहाय फाहामनाय जायो आरो सानबेसेसो लायो बेयाव ट्रिटमेन्टआ माने बिनि फुरानाखौ नायनानै जोङो माबा खालामनाय जायो जेरै जागोदान मास मोनसेसोल' जादों बा मास मोननैसोल' जादों बे गुसुं समनि गेजेरावनो हामनायखौ मोनो जायफोरहा ओरैनो गोबाव बोसोर जाबाय जेरै 5 बोसोर 10 बोसोर बिनि ट्रिटमेन्टआबो एसे गोलाव जायो बिनिखायनो माने दा थानायनिबो माखासे सुबिदाखौ आङो होनो माबा खालामबाय आरो जायफोर माने नायजानो फैनाय बेमार नायजानाय बिथांमोननि जिखुनु फिसार बेसेबांसो नोंथाङा जेनेबा गोबावजों आरो सर्ट टाइमाव जोबनायजों माबायदि जायो डिफारेन्सआ फिसनिया दा फिसनि बेलायाव ओरैबायदि माखासे कनसेसन दङ जायफोरा माने फैनानै थाफैगोन बिसोरनि थाखाय कनसेसन दङ माने खम खालामनाय जायो नाथाय दा बे सुबिदाखौ होजोबनाय हिसाबै बेंटलाव 500 थाखा लायोमोन दा ओरैनो जुदि जायफोरा पेकेज हिसाबै लायो पेकेज हिसाबै मावजायो बिसोरनिया खम जायो आरो जायफ्रा ओरैनो फैयो थाङो सानसेनि सानसे होलाङो बिसोरना पार माजे ट्रिटमेन्टआवहाय 600 थाखा जोङो लानाय जायो आरो नोंथांखौ मोननो थाखाय जायफोर बेमारि माबायदि जगाजगनि गेजेरजों मोननो हागोन आरो मा होनो नोंथाङा समाय मथे बे खामानिखौ मावनो आंथ' समाय मथे नङा दा आं बाहाय फुल टाइम होनानै दङ फुल टाइमा जाहैबाय आङो मानडेनिफ्राय लानानै सैटारडेसिम सनिबारसिम समबारनिफ्राय सनिबारसिमखौ आङो फुंनि 8टानिफ्राय लानानै बेलासिनि 7टासिमखौ आंखौ बाहायनो लोगो मोनगोन खालि उइकलि सानडे अफ थागोन आरो माबाफोर सोंहरनो फन नाम्बार औ जायफोरा बिनि सोमोन्दै सोंनो थाखाय गोसो दङ बिसोरनिसिम आंनि मबाइल नाम्बार दङ मबाइल मोननै नाम्बार मोनसे जाहैबाय 7620160459 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो आंखौ लोगो मोनगोन एनि टाइम हरनि समावबाबो लोगो मोनगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय जायफोरा गोजाननिफ्राय फैनानै थाफैनो थाखाय गोसो जादोंबा बिसोरो सिगांनो कन्टेक्ट खालामग्रोथों मानोना बेडनि माखासे लिमिटेसन दङ बेखौ एसे फननि गेजेरजोंनो सोंहरग्रोनाया मोजां आरो गोजाननि मानसिबा